खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाबफोरखौ फरायनानै खोनासंनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव फैदों आं। गिबियावनो सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइखौ लाबाय। बाहाय दङ मन्त्री इउजि ब्रह्मआ चिराङाव रिभिउ मिटिं लादों। बे रादाब काजलगाव जुन 30 मैयानि आसामनि केबिनेट मन्त्री आरो चिरां जिल्लानि गार्जेन मन्त्री इउजि ब्रह्मआ मंगलबार खालि चिरां जिल्लायाव मोनसे रिभिउ मिटिं लादों। जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावख'आव खुंनाय बे रिभिउ मिटिंनि गेजेरजोंनो चिरां जिल्लानि प्रेक्टिकेल थासारि आथिखालनि थासारि आरो बिथांखियारि मावफुंथायनि सायाव नायबिजिरो आरो खौरां लायो होननानै गार्जेन मन्त्री इउजि ब्रह्मआ गावनि फेसबुक पेजाव सावगारिजों लोगोसे फोसावदों। बे मैखोम मोनसे रादाब चिरां जिल्लायाव गं 36 बाइकजों लोगोसे 7 सिखाव हमदों। दुधनैयाव आरो बक' जेरोखोम मटर साइकेल मोनलाबायदों सिखाव खावनाय आरो जायफ्रा बायदोंमोन बिसोरबो होफैदों। दा चिरां जिल्लानिया पुलिस बिफानानो गावसोरनो नागिर बे गारिफोरखौ हमनो हादों आरो गासै बे सिखाव खावजानाय बाइकनि अनजिमाया 36 आरो दुथांफोरखौ हमनो हादों 7खौल'। बे 7फोरा गासिबो सेंग्राजोब। बिनि उनाव फैबाय प्रमद बरुवा मिरु मन्त्री नरेन्द्र मोदीखौ आरो तमारखौ लोगो हमदों। बेनिफ्राय गोहो आरो मासिनि थाखाय हाग्रामाया बिजेपिआव हाबनो नागिरदों। हाग्रामाया बिपिएफनि गासैबो सोद्रोमाफोरखौ लाना बिजेपिआव हाबब्लाबो इउपिपिएलआ खुंथाय गोहो गोमाया आरो बिजेपिजों गोरोबथाया बाया, गबिन्द बसुमतारीया बुंदों। बिनि उनाव फैबाय बिपिएफजों गोरोबथा खालामफिननायनि बागै जेबो सावरायाखै गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौ बुंदों। बिपिएफजों बिसुगि खाफिनगोन बियो जेबो थिरांथा जायाखै, जेबो सावरायनाय जायाखै। बेनिफ्राय मदि मन्त्रि आफादनि 27 गोदान मोखांनि गेजेराव आसामनि आगु गिबि मन्त्री सर्बानन्द सन'वालनि मोखाङाबो फैदों, नुजाथिदों आरो बे गोदान मोखां 27 बिनि मादाव सर्बानन्द सन'वालाबो सासे। बिनि उनाव बेहाय सुजुथायाव दङ जेराव क्षमता बेहायनो लभि राजा, नोंथांमोना फरायबा मोनगोन। बेनिफ्राय दङ भारतारिफोरनि सोलोंथाइनि दालाइया भारताव मोजाङै साग्लोबनो हायाखैमोन। बिनि उनाव खेलानि रादाब दं। हिमा दासनि अलिम्पिकआव बाहागो लानाय सिमाङा फेलें। माबा दुखु मोनदों बियो हान्थुनामायाव। दा बे आरो अलिम्पिकआव बाहागो लानो हानाय नंलिया। बिनि सिमाङानो जानानै थासिगोन। बेनिफ्राय सावथुननि रादाब रहित शेट्टीनि सावथुन सूर्या भानिजखौ 15 आगस्ट खालि रिलिज खालामनो थांखि लादों। बेनिफ्राय फावखुंगुर जन आब्राहामा बलिउडनि सासे एक्शनार फावखुंगुर महरै मिथिसार जानो हादों। बेखिनिखौनो
इंखं रादाब बिलाइनिफ्राय फरायबाय बिनि उनाव जोंनि आखायाव दङ अग्रदूत बे अग्रदूतआव रादाबा गिबि रादाबा जादों न्यूनतम परिमाण निर्धारणर বাবে सप्ताहर समय बाন্ধি দি केन्द्रक निर्देश उच्चतम न्यायालय भारतनि सुप्रीम कोर्टआ सेंट्रल गवर्नमेंट जोंनि मिरु सरकारनो मोनसे बिथोन होदों दे 2 सप्ताहनि गेजेरावनो बे कभिडआव थैनाय मानसिफोरनि न'खरनो अनसुंथाइ होनांगोन क्षतिपूरण होनांगोन बे सरकार दायबद्ध कभिडर मृतकर परियालक दिबय লাগিব क्षतिपूरण होथारनांगोन होनो हाया होननानै थाबा जानाय नङा बे आरो बेनिफ्राय जाबाय অসমৰ তিনি কয়লা ব্যৱসায়ীৰ বিৰুদ্ধে মেঘালয়ত জালিয়াতিৰ বিতং তথ্যসহ গোচৰ ৰুজু दंसै आरो माने सिखाव डाकाइत लुथिनानै जाग्रा थगायनानै जाग्रा दा खैला बिजनेसावबो बिदिनो थगायदों नकल रसिद थसिद बानायनानै माबा माबि फोरमानलाइ बानायनानै बेसेबा गाड़ी जालियाति 450 ट्राक कयला बांलादेशखै अवैधभावे प्रेरण आइन बेरेखायै 450 ट्राक खैला बांलादेशआव हरखुमादों गुबुन रादाब खाद्यर अधिक मूल्यबृद्धिर हकियनि बे करोना भाइरासनि गाग्लोबनाय थासारियाव जोंनि हादरल' नङा गुबुन हादरावबो नाथाय जोंनि हादराव बारा जाबायगोन जानाय बेसादफोरनि आरो गुबुन बेसादफोरनि बेसेन बांनाया बेहाय बुंदों एबार आन्तर्जातिक मुद्रा निधिर आगजानुनि IFMआ बेखौ माबा सांग्रांथि होदों भारतेই নহয় সমগ্ৰ বিশ্ব সন্মুখীন হ'ব জটিল সংকটৰ ইন্ধনৰ লেকামহীন মূল্য বৃদ্ধিয়ে বিৰূপ প্ৰভাৱ পেলাইছে দেশত थावनि पेट्रल डिजेलनि जे दाम बांनाय लागाम गैयै दाम बांनाय बेनो बेसादफोरनि बेसेननि सायाव गोहोम खोख्लैदों नाथाय जोंनि सरकारा बेखौ नाखि हमनो एसेबो नाजानाय बादि नुवाखै दा इंटरनेशनल मनिटारि फान्डआ IMFआ बेखौ वार्निं हरदों हालोदा गाज्रि जागोन होननानै बेनिफ्राय मोनसे मा আজি চূড়ান্ত মেট্রিক उच्चतर माध्यमिक परीक्षार फलाफल खखनार पद्धति आगोलनिफोर पेपाराव ओंखारनाय आरिनायफोरा बे फाइनाल नङा बै जे कमिटि दाना होदों डक्टर बुरागहाय आरो डक्टर शर्मानि बे कमिटिफोरासो गावसोरनि सुबुरुनखौ हरदों मा खालामनाया गाहाम जागोन बोरै खालामनाया गाहाम जागोन नाथाय जोंनि जे हादोरसानि शिक्षा बिफान बियो सानलायलायनानै फाइनाल खालामनांगौ आरो बेखौ दिनै होगोन होननानै बुंदों दा जों मोनथ'वाखै मोननो हागौ आरो दा फाइनालाव माबायदि जागोन मेट्रिकनि रिजाल्टआ माबायदि जागोन सोरखौ पास खालामगोन सोरखौ फेल खालामगोन आरो सोरनो डिस्टिंक्शन होगोन सोरनो स्टार मार्क होगोन बेबादि खोथा जाहैदों बेनिफ्राय BPF रिपुन बरार प्रतिक्रिया BPF खौ लानानै रिपुन बरा कंग्रेसनि आगोलनि जे दैदेनगिरि बिथाङा बुंदों मा BJPए ब्लेकमेलिं करिसे BJP दोलोआ BPF खौ आरो हाग्रामा महिलाखौ ब्लेकमेलिं खालामदों माबा माबि सिगिदों निया CBIर भयते पलाइसा हाग्रामाय निया आरो CBIनि खैसारनिफ्राय बारग'नो थाखाय गिनानैनो हाग्रामाया दा क'क्राझाराव गैया बबा खारखुमानानै दं होननानै बुंदों बेनिफ्राय दिसै भेलिर পৰা उठाই নিয়া নহয় অসম आरक्षीर जनाय दिले नागालेण्डक दिसै भेलियाव नागाफोरा आसामनि हाखौ दखल खालामनानै माबा माबि आबाद खालामदों दा बे हाखौ दिसै भेलिनि हाखौ जाहार दंमोन बे जाहारखौ एवस्रांनानै बेहाय मुखाल खालामदों आरो आबाद खालामदों बेखौ होनदों मा आसामनि थुंजानिफ्राय बेखौ नागालेण्डनो होनाय जानाय नङा दा बेहाय
आसाम पुलिस आरो बेटालियननि केम्प गायसनहैबाय जाहाथे रायजो राजाफ्रा गिनो नाङा। बेनिफ्राय मोनसे रादाब डक्टर बिधान रायर पवित्र स्मृति बिधान चंद्र रायजे बेंगलनि जोबोद मोजां मोनगानाय आगु चिफ मिनिस्टार बिनि गोथार गोसोखांनाय बे फोरबो फालिनो लादों। बेनिफ्राय मोनसे आमेरिकार बिदाय होननाय बेहाय सुजुथाय दङ। आमेरिकार बिदाय नोंथांमोना फरायबा मिथिसिगोन मा बिदायनि खोथा बुंदों। बेनिफ्राय अग्रदूतनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। दाना जों थांदिनि प्रतिदिन रादाब बिलाइ। बेहाय दङ मेट्रिक उच्चतर माध्यमिक परीक्षार मूल्यांकन महाधिबक्ताय परीक्षा करि आछे आईनि दिग। महाधिबक्ताया रिजाल्टखौ होयोब्ला माबायदि होयोब्ला केसाव गोग्लैनाङा, आयेननि नोजोराव गेजेन जानाय नङा, बेफोरखौ सानदिंगासिनो दङ। नंगौ जेरै मेरै रिजाल्ट होगोन सोरबा केस होगोन बेखौ साननांगौ जादों। दा बेखौ सानलायगासिनो दङ। ओरै होनदों जे 33 जिल्लार 9 खनत नाय परीक्षार तथ्य बेसेबां लाजिथाव। 33 जिल्लानि मादाव गंगु जिल्लायावनो मोनबो आनजादनि खारि गैया, रेकर्ड गैया। बे लाजिथाव बाथ्रा बियो। बेनिफ्राय मन्डियात विधायक पुजिर 25 लाख टकार केलेंकारि। मन्डिया बे बरपेटानि सरभोगनि खोलाहा उप मुख्य कार्यबाही बिखया अबगतप्राप्त भिडिअ सह ग्रेप्टार 6 भिडिअखौ लाफानानै माखासे अफिसार केरानिफोर माबादों हमजादों। बे एमएलए फान्डनि 25 लाख टाकानि केलेंकारियाव। बेनिफ्राय दङ सम्मुख समरत मिज' आरक्षी अखम आरक्षी। बै फाइसन होननाय दङ मिज'राम आरो आसामनि सिमना। बे फाइसनाव मिज'रामाबो मिज' मानसिफोराबो बेहाय आसामनि हा दखल खालामनानै थालिर आरि गायदों, गय गायदों। दा आसामनिया बुंदों एसेबो हा गुबुननो होनाय जानाय नङा। दा बेखौ लानानै दावहानि बादि थासारि सोमजिदों। बेनिफ्राय मोनसे गिख्रंथाव खबरा जाबाय मा देशत कर'ना संक्रमणर हार 22% बृद्धि। खमायदोंमोन नाथाय आरो दा बारायफिनदों। 22% बारायदों। 24 घन्टायाव गोदानै साग्लोबजादों 45,951 आरो थैदों 817। बे मोजां रादाब नङा, गिख्रंथाव रादाब बियो। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ प्रथम बाराव जुटिया भावे कोविडर औषधर परीक्षणर प्रचेष्टा जयै लेबरेटरि एग्जामिन खालामसिगोन कोविडनि मुलिखौ। दा बिनि थाखाय भारतर 5 फार्मासिउटिकेल प्रतिष्ठान एकत्रित गंबा फार्मासिउटिकेला मुलि बानायग्राफोर बिसोरो ज' जानानै बे खामानिखौ मावसिगोन, रिसार्चनि खामानिखौ। बिनिफ्राय मोनसे रादाब जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा ओरैनोसो माबा आद्रि गेलेयो जे माइक्रसफ्ट हेक करि 22 लाख टका पुरस्कार लाभ भारतीय युवतीर। सासे भारतारि आइजोआ माइक्रसफ्ट हेक खालामग्राखौ हमनो हानानै जि डिफेक्ट बेखौ हमनो हानानै 22 लाख रां बान्था मोनदों। बे आइजोनि मुङा जाबाय अदिति सिंह आरो बुंनाय जादों मा
बेयो माने साइबार क्राइम एबा माइक्रसफ्ट हेक खालामनायनि मोनबो इन्स्टिटिउसनाल सोलोंथाइ लायाखैमोन मोनाखैमोन थेवब्लाबो बे खालामनो हादों हमनो हादों आगोलावबो बियो 5 लाखनि बारा बान्था मोनखांबाय बेखिनियानोसै दानिया दैनिक जन्मभूमियाव दङ 3টা বছৰৰ লোকচানৰ পৰিমাণ 217.76 কোটি টকা ইতিমধ্যে ব্যক্তিগতকৰণ হল গুৱাহাটীৰ লোকপ্ৰিয় গোপীনাথ বৰদলৈ বিমানবন্দৰ মুখ্য ৰাদাবা जाबाय অসমৰ 6টা বিমানবন্দৰৰ শীঘ্ৰে ব্যক্তিগতকৰণ थाबैनो आसामनि मोनद' বিমানবন্দरखौ प्राइभेटाइजेशन खालामसिगोन गावारि बिगुमानो हगारसिगोन इतिमध्य माबाखौ जे गुवाहाटीनि इंटरनेशनल एयारपोर्ट लोकप्रिय गोपीनाथ बरदलै एयारपोर्ट बेखौ सोरबा माहाजोननो फानखाबाय बे लकसान देखायदों नाथाय बेखौ सामलायनो हायैनि थाखायसो जादों मोजाङै सामलायाखै खालि जाख्लनाय गोजा बेनिफ्राय कोविड-19 मृत्यु হোৱাসকলৰ পৰিয়ালক सरकार দিব লাগিব ক্ষতিপূৰণ তাই बुंखादों जे कोविडआव गोग्लैनानै थैनाय मानसिफोरनि न'खरनो क्षतिपूरণ होनांगोन बेनिफ्राय मोनसे जाबाय मा 3টা সমষ্টিৰ নিশ্চিত অন্য 2টা সমষ্টিত উপনিৰ্বাচনৰ সম্ভাৱনা मोनथाम समष्टियावथ' एमएलए इलेक्शना जागोनानो गसाइगाव माजेननि ओजों माबा लेहरामनि तामुलपुर आरो मोनसे दंबावो बिनिफ्राय आरो मोननै जेरै रुपज्योति कुर्मीनि एफोरबादि मोनथामावथ' जाथारगोनानो आरो मोननैयावबो आसा दं गासै मोनबायाव जे बाय इलेक्शन एमएलए नि बे जानो हागौ बिटिआर मोनथाम आरो पुनर मुख थेकेसा खवाद दिखे महाजत जे बे महाजता आरोबाव मुख थेकेसा जानो हागौ सग्राव नंनो हागौ बे खोथाखौ बुंदों जेननो हागौ आरो बे होनदों बेनिफ्राय होनदोंमा निखा उपयुक्त चिकित्सा न'खरभावे मृत्युर हार बारिसे कर'नायाव थैनाय मानसिफोरनि खोथाखौ बुंदोंमा कर'नात पुनर 2479 जन आक्राন্ত 30 जনৰ मृत्यु बे गुवाहाटीनि रादाब जे बुंदोंमा मोनायाव डाक्टर गिदिरफोरा थायैखाय बे बेमारिफोरा मोजां चिकित्सा मोननो हाया जादों इमारजेन्सि चिकित्सा मोननो हाया जादों आरो बेखायनो थैयो बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय रिपुन बराया बुंदों जे बीजेपी मित्रजोंतर असरत आत्मसमर्पण हाग्रामा महिलारिर बे बेनिफ्राय स्वीडेनक हरुवाय अंतिम आथलै इउक्रेना स्वीडेनखौ फेजेनबाय दा जे माबा थार्ड फेज बेहाय 9 टीम थाहैयो बेहाय हाफैबाय इउक्रेना बेनिफ्राय मोनसेबाव उइम्बलडननि दुखु मोनदों हिमायाल' मोनाखै सेरेना उइलियामाबो मोनदों सेरेना उइलियामा जाबाय टेनिस गेलेग्रा लन टेनिस गेलेग्रा दा बियो हरखाबनो गेलेबाय थानायावनो माबा दुखु मोननानै गेलेग्रा फोथारखौ हगारनांबाय एंगारनांबाय इनिफ्राय टकिअ अलिम्पिक योग्यता अर्जन दुति सान्दा हिमानिजोंनो गेलेदोंमोन दा हिमायाथ' दुखु मोननानै थाबाय हायाखिसै नाथाय दुति सान्दा टकिअ अलिम्पिकआव थांनो मोननायनि बे रेंकखौ मोनबाय आरो बे थांनो मोनसिगोन दुति सान्दा बड'लेण्ड बिकास योजनार अधीনত चिराङत क्रीड़ा सामग्री वितरण बड'लेण्ड बिकास योजनानि जोहै चिराङाव गेलेग्रा आइजें आइला जिनिसफोर रानसावदों बे इनिफ्राय
जोंनि आखायाव दङ मोनसे रादाब जे आसामाव स्मार्ट सिटी खालामनो होनदों नाथाय बे स्मार्ट सिटी खालामनायनि जि लाहार फाहार बे जोबानो जायाखै लाथिखौसो होननानै बुंजायो बेखायनो बुंदों मा हरबदिखौते पिस पड़ियासे गुवाहाटी सब थोंजोंनिफ्रायनो गुवाहाटीया उनाव गोग्लैनानै दङ जाख्रिसाव बा अखा हाबानो बाना जायो बे आरो बेनिफ्राय एसआई बद्रि प्रसाद दुष्कार्यत दिसिल हंग सोरबालायनो बद्रि प्रसादखौ माबाफादोंमोन लोगो जाफादोंमोन बे सासे पुलिस कनस्टेबल बिनि मुङा सरस्वती हासनु आरो बेखौ खानाय जाबाय हमनाय जाबाय लोगो लाफालाबायो आरो खैफोदाव गोग्लैयो बिनिफ्राय ओरै बुंदों पुनर आन्दोलनर हुंकार कोच राजबंशी हंगठना फिर आन्दोलन खालामनो हुमखि होदों ते माबानिफ्राय दैनिक जनमभूमिनिफ्राय बेनो रादाबा दाना जोङो फैदिनि नियमिया बार्तायाव दङ दुई प्राक्तन भिडिअ कनिष्ठ अभियन्ता ग्रेप्तार सय बे मन्दियानि एमएलए फान्डनि थाखाय दहाय फरायखांबाय एखौनो नांला दा शिक्षा मन्त्री रनज पेगुर खखना जोंनि सोलोंथाइ मन्त्री डक्टर रनज पेगुआ माबा फोसावदों मेट्रिक आनजादनि सोमोन्दै আজি मेट्रिक उच्चतर माध्यमिकर प्रकाश पाब मूल्यायनर फर्मुलाया दिनैसो ओंखारगोन होननानै बुंदों ते बिनि उनाव रादाबा जाबाय मा साकरि किना एसीएस एपीएस सलै कारण दरखार जाननी एजनिया न्यायिक आयोगर वन मैन कमिशन दानाय जादों आरो बियो बिथोन वार्निं हरदों बा नटिस हरदों बे थाखा होनानै साख्रि लानाय एसीएस एपीएस साख्रि लानायफोरनो आरो डेडलाइनखौ होदों 14 जुलाइ दा 14 जुलाइ डेडलाइन 60 अफिसारफोरनो बेनिफ्राय राज्य केबिनेटर गुरुत्वपूर्ण सिद्धांत अनलाइन क्लासर बारे नेटवर्कर सुविधार्थे राज्यर चुके कोने निर्माण हब मोबाइल टावर दा अनलाइन क्लास एभेल खालामनो हायाखै गामि ओनसोलनि नङा एसे नोगोर ओनसोलनियाबो जायगा जायगा बे नेटवर्क माबाखौ अनलाइन क्लासनि सुबिदाखौ लानो हायाखै नेटवर्क जेंनानि थाखाय दा जेराव मेरावनो टावार लुनाय जासिगोन होननानै बुंदों बेनिफ्राय जाबाय मा मानकासार दलं पट सिंगिले मेघालय ढले मेघालयनिफ्राय दै थाङो गार'पाहारनिफ्राय बियो मानकासाराव आसामनि आरो बियो आसामनि ओनसोल बेहाय दलं बुखारनानै लांबाय आरो लामा खुफ्लंबाय बिनि उनाव रादाब दङ रादाब बे जाबाय बेदखलकारिक उच्चेदर दाबिद नलबारीर मौन प्रतिबाद हिन्दुत्वबादी संगठनर नलबारियाव बे हिन्दुत्वबादी संगठन होननाय दङ आरो बियो बे जिल्लायाव जि बेदखल खालामनानै न' बां लुनानै दङ आबाद मावनाय इसोरखौ होखांनो थाखाय दाबि खालामदों सिरियै बेबो जोब्बाय बिनि उनाव जों फैदिनि दा सेन्टिनेल इंराजि रादाब बिलाइ बेहाय दङ इमप्लिमेन्टेशन अफ कैबिनेट डिसिशनखौ बाहायफुंनाय मिनिस्टेरियल पैनल टू मनिटर इनिफ्राय CJI judges shouldn't get swayed by social media बेनिफ्राय होनदों मा COVID-19 बुलेटिन फ्रम टुडे दिनैनिफ्राय COVID-19 बुलेटिन फोसावबाय थासिगोन नीड फर डिपार्टमेंटल कनसाल्टेटिव
panel arises. बेनिफ्राय होनदों मा dramatic revelation by former Pakistan minister. नाटकीय ढंगाव माबा बाथ्रा बेरखांहोदों बा दिहुनदों पाकिस्ताननि सासे आगु मिनिस्टारा बे बेहाय म्यानमारनि मोनसे रादाब दङ म्यानमार डिप्ल'मेट्स स्टेज रिभल्ट रिफ्यूज टु सार्व मिलिटारि रेजिम म्यानमारनि जि डिप्ल'मेट्स कूटनीतिबिद बिसोरो मा खालामदों धरना होदों बा बेरेखा दिन्थिदों आरो मिलिटारि जि सोरखार सोलिनानै दं दा म्यानमाराव बिनि खामानि मावा होननानै दिन्थिदों रागा जोंनाय दिन्थिदों बेनिफ्राय इंडिया नीड्स साइबर रेगुलेटर टू टेम सोशल मीडिया एंटिटीज इंडिया साइबर रेगुलेटर नांगौ जाहाथे ससियेल मिडियानि एन्टिटिसखौ हमनो हायो बेनिफ्राय जाबाय रिजिजु कन्सल्स इन्जुर्ड स्प्रिन्टर हिमा जोंनि जि मिरुनि गेलेग्रा बिफाननि मन्त्रि रिजिजु अरुणाचलनि मानसि बिथाङा हिमा दासखौ दुखु दाख्लाम होननानै माबादों आरो कनसाल्ट खालामदों बेनो बेनिफ्राय दा जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय असमिया खबर बेहाय दङ आदर्श कृषि कर्म निदर्शन विधायक पद्मा हाजरिका केबिनेट पदमर्यादा बे मोनसे नेम दङ जे एमएलएल' मन्त्रि नङाबाबो मन्त्रि बादि मर्यादा होनो हायो सोरबा एमएलएखौ दा जोंहा पद्म हाजरिकाया गावनि जि आबादाव मावनाय आरो सेंग्राफोरखौबो बेहाय नांफा होनाय बेखौ खोन्थानो हानायाव आरो जि माव दिहुनथाय गावनि फार्माव कन्या खानाय फार्माव बे खामानिनि थाखाय जोबोद बाख्नायथाव जादों जे गोजोननानै बेनो मा आसामनि कृषि कर्मनि आदर्श कृषि कर्मनि निदर्शन हिसाबै बिथांनो केबिनेट पदमर्यादा होनाय जादों बेनिफ्राय कसत उथि आरो बिसारिब नालागे मबाइल नेटवर्क दहाय फरायखांबाय थेवब्लाबो फरायबावनोसै शिक्षार्थी हका फरायसाफोरखौ एसे हांमा सरनायनिफ्राय बारग'होदों रेहाय होदों दा मानि बियो राज्योर सुके कने टावार राज्योनि जेरावबो खना खनला टावार बानायनानै होसिगोन जाहाथे नेटवर्क मोनो अनलाइन क्लास खालामनो हायो बेनिफ्राय राज्य प्रथम गतिकी महिला वित्त मंत्री अजन्ताय 16 जुलाई दिबो बाजेट आसामनि गिबि रांखान्थि बिफाननि मन्त्रि अजन्ता नेवगा फैगौ 16 जुलाई खालि गावनि रांबावजा एबा बाजेटखौ दाखिल खालामगोन बेनिफ्राय শিশুক নিউমোনিয়াৰ পৰা সুৰক্ষিত কৰিবলৈ ৰাজ্যত সাৰ্বজনীন টিকাকৰণ ओजों कभिडनि भेक्सिन होगासिनो आरो फारसेथिंजाय उन्दैफोरनो जाहाथे बिसोर निउमोनियाव गोग्लैया निउमोनिया जानो हाया बिसोरनियाव बेनि थाखाय भेक्सिन होगासिनो दं उन्दै गथ'फोरनो बेनिफ्राय जाबाय मा जोबोद गाज्रि दाय जाबसिनदों अखिल गगैनि सायाव ओरै बुंदों नियार गोपन हाक्किर बिबृतिर बिरुद्धे जांगरखाय उठिल विधायक गगৈ मक पुनर भुआ गोचरत ग्रेप्तार करिब सुपारी गरुर सिन्डिकेट हनी ट्रेपिंगर जरित अखिल गगৈ बेलेग बोरै जानो हागौ अखिल गगैनि बेलायाव हनी ट्रेपिंगा मोसौ सिन्डिकेटा सुपारी
मानसिया जेलावनो दंबाय थायो आरो माबोरै खालामनो हायो बेखौ गोमोथाव आरो ओमफ्राय होनदों मा जनता भवनाव नतुन ब्लक निर्माण কৰিবলৈ मुख्यमंत्री हिमंत निर्देश गोदान ब्लक बानायनो थाखाय बिथोन होदों सरकारि क्वार्टार मेरामतिर बाबे नतुन मेनुएल प्रस्तुतर अपराध गुरुत्व आरोप क्वार्टारफ्रा गैया जादोंना जायनि थाखाय माबासो सोरबा सोरबा एमएलए आ भारासो लानानै दं न' भारा लानानै आरो न' भारानि बाबाव दानफ्रामबो 45,000 रां होनाय जागोननो एमएलए फोरनो बेफोर खोथा बिनिफ्राय मोनसे रादाब जाबाय बहाय मुकालमत मिटार अबिहने आहिल 75,000 टकार बिल मिटारानो गैया थेवब्लाबो 75,000 बिल फैदों बे गोबां ओनसोलावनो जादों मोब्लिब गोहो बिफाननि मावथिफोरनि मा होननोथाय बेखौ दा माने जेराव 300 जायो दानाव बेहाय रोजा रोजा बिल जानानै फैयो माब्लाबा माब्लाबा जेब्लायबो नङा माब्लाबा माब्लाबा जायो रिडिं खालामहैया बे आरो बेनि उनाव जोङो थांदिनि मोनसे रादाबाव बे जाबाय बदलिर आदेघर बासत सकिनारि बितर्कित अभियन्ताय ओरैबादि माने मोनजानानै हाथाय नांगानाय बे इन्जिनियारफोर दङ ट्रेन्सफार अर्डारखौबो फल' खालामबावा बे आरो खेलानि मोनसे रादाब जार्मानिक बिमुख करि क्वार्टारत इंलेण्ड जार्मानिया जेनबाय थारमाने इउर' कापआव इंलेण्डआसो देरहानानै दा क्वार्टार फाइनालाव थांबाय दे जार्माना थालांबाय बिनिफ्राय रङिया महकुमाधिपतिर कठोर निर्देश मास्क निपिन्धिले बन्ध हब बजार बन्द हब दखान जुदि मास्क गानाबा सोरखारनिफ्रायथ' बुंगासिनो दङ डिसिफोरा बुंगासिनो दं पुलिस अफिसारफोरा बुंगासिनो दं नाथाय गोबाङानो केरकेराया नेमफोरखौ फालिया थोननायफोरखौ मावा दा जुदि मास्क गानाबा होमबा साप्ताहिक बाजाराबो बन्द जागोन दखानफोराबो बन्द जागोन होमबा बेसेबां असुबिदा जागोन नोगोरारिफोरा बिनि थाखायनो जोङो मास्क गाननांगौ आरो जि ससियेल डिस्टेन्स बेखौबो फालिनांगौ आरो दे जोंनि दिनैनि जि रादाब बिलाइनिफ्राय मैखोम रादाब फरायनाय बेखिनियानो बेहायनो जोब्बाय जोबथारनायाव नोंथांमोननो आंनि सिबिनाय आरो गोजोननायजों साबायखर बावनानै आंनि फरायनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।